बिराद जानला मोनला जालायबाय लोगोफोर आं नोंथांमोननो एसेब्लाबो मोजां गाज्रि खोथाफोर खिन्थानो होननानै गुरब्ला नुजाफैलायबाय आरो आंनि चेनेलाव आरो नोंथांमोनखौ गासिबो बरायनानै लालायबाय आरो दा दिनैहाय परिबर्तन सरकाराव मा घटना जायो मा घटना जाया नङा होमब्ला बयबो मिथिजोबखायो नङा होमब्ला दिनै बिथांमोननि जेनाखि घटना माने रावबो फाग्लाया माने बिथरै सिन्था खालामब्ला माने मिनिनो ओंखारै थानाय नङा आरो नङा होमब्ला दिनै ओरैबायदि घटना जागासिनो दं माने जाय घटनाया माने मा होनो गोजौनिफ्राय गाहायाव फैयो आरो नङा होमब्ला दा साननानै नायदो आगोलनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौ लानानै दिनै गोबां ससियेल मिडियायाव माने एग्रे बेग्रे बायदि मैया बायदिसिना माने खन्थाइ आवरायनाय माने बायदिसिना बिराद माने सावरायनाय खोनादों आरो नङा होमब्ला दिनैनि दिनाव चन्दन ब्रह्म बिथाङा प्रमद बन्दु बिथांनि पिए जासिगोन होननाय खोनादों नङा होमब्ला दा बिराद साननो गोनां खोथा दा जोङो साननो गोनां खोथाया जाहैबाय आयौ माथो थाखायाबो बिदि खालामनो हायो होननाय बाथ्रासो दं आरो बेयाव जेबो गैया बे थाखा आरो फैसाया मानसिखौ मा खालामनो हायो मा खालामनो हाया नङा होमब्ला बबेबा जाथारि बुस्थुखौबो जाहोनो हायो नङा होमबा लोगोफोर दा दिनैनि दिनाव बै अबस्थायानो जादों दिनै सासे खनथाम मिनिस्टार जालायनाय चन्दन ब्रह्म बिथाङा दिनैहाय मा जागोन प्रमद बन्दु बिथांनि पिए जागोन बेफोर थामसा इन्टारेस्टिं नङा होमब्ला गासिबो दिनै गोजौनिफ्राय गाहायाव फैयो नैबे परिबर्तन सरकारनि दिनाव आरो बिटिआर सान्ति सुक्ति मुङानो बिराद गोजौ बिराद गिदिर एग्रे बेग्रे माने बिराद मोजां खोथा बुंदोंमोन बै समाव प्रमद बन्दु बिथाङा नङा होमब्ला दिनै लास्टआव मा जायो फाइनालाव दुनियानि थगायनाय सान्ति सुक्ति बै सान्ति सुक्तिखौ लानानै दिनै प्रमद बन्दु बिथाङा रायजो राजाफोरखौ बेसेबां थगायबोखो बेसेबां हाखराव गाब्र'होखो आरो हारिखौ दिनै बबे माने जांसि जांलानि गोथौ हाखराव गब्र'होनो नागिरगौ बेखौ बयबो मोजाङै मिथिगौ लोगोफोर नङा होमब्ला दिनै बेफोरखौ सानोब्ला माने मा होनो मानसियाबो गादि आरो थाखा फैसानि लबाव हारिनि सार्थखौ बावनानै मा रोखोम मावनो हायो जों बेखौसो सिन्था खालामनांगोन आरो दिनैनि दिनाव रायजोफोर नङा होमब्ला नाथाय बै बिथांमोना बिदि जाबानो जों रायजो राजाफ्रा बिदि जानो नाङा लोगोफोर जों रायजो राजाफ्रा थिग थानांगौ अब्लानो दिनै गोबां लिडारफ्रा गोबां माने गाज्रि लामाजों लाङा मानो रायजो राजाफ्रा जुदि थिग थायोब्ला खुनु सोमावनो हाया जिहेथु राजाखौ रायजोआसो दायो नङा होमब्ला दा थिग बेनो दिनैनि दिनाव फैगोन समफ्राव जोंनि हारि जाथि जोंनि थामोनथानि मोनथायफोरखौ लानानै जाथिनि सार्थखौ लानानै सानोब्ला जों खुनु जायगायाव भट होनो नाङा नांगोलनि अनगा बेखौ हले सिन्था खालाम रायजो राजाफोर नोंथांमोनाबो बिथरै खबर ला दा दिनै मानि थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बन्दु बिथाङा बै बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांनि मानो एडभाइस लानो गोनां जाखो बिथांनि साननायजों मानो सोलिनांगौ गोनां जाखो नङा होमब्ला दा बेफोरखौ सिन्था खालामनानै नायोब्ला दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथांनि प्लान पलिसिया माने एकदम मोजाङैनो माने फेल जाबाय आरो नङा होमब्ला नंखायनो दिनै किबाजानि बै चन्दन ब्रह्मनि प्लान पलिसिया खामानि होगोन नामा होननानै दिनै बिथांखौ माने पिए खालामनाय जादों आरो दा ओरैबायदि अबस्था दिनै चन्दन ब्रह्म बिथांखौ मिथिगौ बिपिएफनि दिनाव बिथाङा बिराद गोख्रों माने सासे मावथि हान्जामोन बिथाङा माने बिपिएफ दोलोनि प्लान पलिसिखौ मोजाङै मिथिगौ होननानै प्रमद बन्दु बिथांमोना मिथिगौ दा बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना राजनिति खालामनो नागिरदों आरो बिथरै नङा होमब्ला नाथाय दिनै बै बिथरै जेनाखि बाथ्राफोरखौ बिथाङा मोनथिमालाय मा जानो जोंना महिलारि सारा मा खालामखो बै माखासे फाइलफोरखौ डिलेट खालामनानै दिनैहाय माने मा खालामखो दिनै गोदान पासवार्ड होबाय आरो दा बै चन्दन ब्रह्म बिथाङा मा फात्ता मोननो
जोंना बे महिलारिनि प्लान पलिसिखौलाय नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना जेसेबांखि गिदिर गिदिर जे साया मानो नङा होमब्ला सोरबा मानि लहानि जे अबेबा दुरुंनि जे अबेबा पेरासुटनि जे बानायनानै जेखि जे साया मानो बै जेयाव मानि खुनु बुस्थुआनो नांला आरो जोंनि रायजो राजाफ्राथ' नांला नङा होमब्ला दा बे रोखोम आरो रायजोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' मोजाङैनो मिथिखागौ मानि सम सम बिदिनो गाज्रि बोथोरा फैबाय थायो आरो नङा होमब्ला जेब्लानाखि गाज्रि बोथोर फैयो मानि बै गावजों गाव एना एनि जानाय बोथोर बा मानि गावजों गाव गोबां मानि एरसनलायनाय बोथोर मानि नंथारै बाथ्राफोरखौ लानानै मानि गाव गावनि दोलोजोंनो मानि गाज्रि मोनलायनायनि मानि बिराद मानि मा होनो बिदिखौ नाना बाना मानि मा होनो नाटक खालामनानै मानि दिन्थियो आरो नङा होमब्ला जेनेबा जों बैखौ मा रोखोम गाज्रि मोनहोनो हागोन मानि बैखौ मानि मा रोखोम फेजेननो हागोन बेफोरबायदि मोनफ्रोमबो दोलोआनो मानि माबा मोनसे नङा मोनसे मानि प्लान पलिसि खालामो आरो लोगोफोर नङा होमब्ला दा दिनै बै बोथोरा फैबाय दा फैयै फैनानै दिनै बाइ इलेक्सना जानो थांगासिनो दङ बांद्राय गोबाव गैला नङा होमब्ला दा दिनै बेखौ लानानै गोबां दोलोनि गोबां प्लेयार्सफ्रा दिनै गोबां खोथा लाबोदों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मानि माब्लाबा मानि दोलो सोखावनायनि बाथ्रा आरो माब्लाबा मानि एकदम जाथारै खोथाखौ मानि बुंनानै रायजोफोरजों गाज्रि मोनजानायनि बाथ्रा बेफोरबायदि लानानै फैदों आरो दा दिनैनि दिनावबो बिदिनो जादों लोगोफोर दा दिनै ससियेल मिडियायाव अनेक गोसारबाय थादों माया गोसारदों होनोब्ला मानगोनां बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांखौ लानानै दिनै गोबां मानि राजनिति खालामनायखौ नुनो मोनदों आरो गोबां मानि मिडियाफ्राव सावरायनायखौ खोनादों आरो खाम्फा बरगयारि सारा दिनैहाय UPPLआव जइन जासिगोन नामा आरो UPPLजों थांनानै मानि खामानि मावसिगोन नामा बेफोरबायदि अनेक खोथा ओंखारदों आरो दा बेफोरखौथ' जों साननांगौ दिनैनि दिनाव दा बैफोर जेनाखि खोथा मानि बैफ्रा जाहैबाय एकदम नैबे दानि बोथोरनि थाखाय मानि नंखाय आरो एकदम मानि सैथो नङा मानि गावजों गाव मानि दोलोआव गाज्रि मोनजानायनि बाथ्राफोरखौ लाबोनानै एरसन एरब्र' खालामलायनानै मानि बैफोरबायदि अबस्था खालामनो नागिरो दा थांनाय समफ्राव जेसेबांखि मानि इउटुब बा ससियेल मिडियाफ्राव खाम्फा बरगयारि सार बिथांनि अनेक खोथा मानि बेरखांदों बिथाङा UPPLआव हाबसिगोन बैफोर बाथ्राफ्रा दिनैनि दिनाव एकदम फल्स लोगोफोर बेयाव जेबो गैया मानि बेयाव मानि मा होननाय मानि BPF दोलोखौ मानि मा रोखोम लोरबां खालामनो हागोन आरो BPF दोलोनि साफ्रोमबो रायजो राजा हक मानि साफ्रोमबो मावथि हक बिथांमोनखौ मानि मा रोखोम मानि गोसोआव आघात होनो हागोन मानि बै बाथ्राखौ लानानैसो दिनै मानि बै अपोजिसन पार्टिफ्रा मानि राजनिति गेलेदों आरो मा खिन्थु बेयाव खाम्फा बरगयारि सार बिथाङा जे UPPLआव हाबफैगोन बा जइन जाहैगोन बे माब्लाबाबो नङा रायजोफोर आंबो गोबां बाथ्रा खोनानायखाय सानदोंमोन नंगौमोन नामा थांमारसिगोन नामा एकदम BPF दोलोनि एकदम लाथा थै गोनां बै खाम्फा बरगयारि सारा मानि थांमारसिगोन नामा सानदोंमोन आं नाथाय नङा लोगोफोर आरो रायजो राजाफोर कनफिउस जानो नाङा बेयाव जेबो गैया मानि आङो बिराद बिथरै मानि खौरां लाबाय आरो थारैनो बै बाथ्राफ्रा मानि नंखायजोब आरो नंखायनो साफ्रोमबो BPF दोलोखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफ्रा गोनो गोथो साननो नाङा दा खाम्फा बरगयारि बिथाङा माब्लाबाबो UPPLआव जइन जाया आरो दा बांद्राय गोबाव गैला नङा होमब्ला 31 नं सेदलि बियाबनि बिसायख'थिया मानि जानो फैगासिनो दं नङा होमब्ला दा बै बिसायख'थियाव सोरखौ केन्डिडेट फसंगोन बा सोर बिथांखौ मानि केन्डिडेट महरै मानि दिखांहरनाय जागोन दा बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव अनेक मानि गोसारगासिनो दं आरो खायसेया बुंदों UPPLनि डक्टर सांग्रां बसुमतारी बिथाङा BPF हान्जायाव मानि जयनिं जाहैनानै
माने मा जागोन केन्डिडेट मोनसिगोन होननानै अनेक बाथ्रा बुंलाबायदों आरो ससियेल मिडियायाव नङा होमब्ला आरो खायसेया बुंदों जेम्स बसुमतारी बिथाङासो माने बैयाव केन्डिडेट जासिगोन होननानै अनेक बाथ्रा बुंदों नाथाय बेफोरो माने ओरैनो सावरायनायल' माने आङो बिथरे माने सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नैबे 31 नं सिडली बिसायख'थिनि बे उफ्रा बिसायख'थियाव माने सुद्द बसुमतारी सार बिथांखौसो केन्डिडेट होनाय जासिगोन होननानै माने बिथरे माने डिटेल्स खबरखौ मोननाय जादों आरो दा बे एसे समनि उनावनो माने बै खबरखौ जोंनि जाय बिथांमोनखौ दिनैहाय माने लानानै पलिटिक्स खालामबाय थादों खाम्फा बरगयारी सार बै बिथांमोनानो दिनैहाय माने बै केन्डिडेटखौ माने फोसावसिगोन आरो दा महिलारी सारजों लोगोसे खाम्फा बरगयारी सारजों लोगोसे रिहन दैमारी सारजों लोगोसे आरो मा दंबावो एमएलए रबिराम सारमोना माने खौसेयैनो माने बै केन्डिडेटखौ माने डिक्लेयार खालामसिगोन आरो दा नोंथांमोना बे एसे समखौ नेनानै थादो अब्लानो मिडियानि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना खबर मोनसिगोन आरो दा नैबे 31 सिडली बिसायख'थि उफ्रा बिसायख'थिनि केन्डिडेटआ जाहैगोन सुद्द बसुमतारी बियो माने खाथां जाबाय आरो रायजोफोर